हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोननैसो गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, नोंथांमोना हमदां मोनखाबाय जानांगौ आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों। बेनिनो गिबि आपडेटआव दङ लहर फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों फैगासिनो दङ आरोबाव मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअ। बे मिउजिक भिडिअ फाव खालामनाय नुनो मोनगोन बर'निनो मुंदांखा फावखुंगुर बिथां shiddharth बर' आरो मुंदांखा फावखुंग्रि बिथां प्रियंका लाहारी बिथांमोनखौ। नेक्स्ट आपडेटआव दङ लोगोफोर, आरोबाव फैगासिनो दङ फावखुंगुर shiddharth बर' बिथांनिनो फाव खालामनाय आरबि फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअ। बे मिउजिक भिडिअखौबो नोंथांमोना बावैनो नुनो मोनसिगोन। स' आसा खालामो नोंथांमोना बयबो बिथांमोननि बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै थागोन। बेजों लोगोसेनो बिथांमोननि फैनो गोनां बड' मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो